ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर, गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जाया आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ, नायग्रा साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअआव नायगिरि साफ्रोमखौबो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आरोबाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोननैसो बाइबेल सिरि दिनै लानानै फैबावलायबाय आरो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों नोंथांमोनजों सावरायनो बा नोंथांमोनजों माखासे बाथ्रा शेयार खालामनो थाखाय आङो सानबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव मा मोनसे ख्रिस्टियान जानायखाय ख्रिस्टियान जिबनाव बा नोंथांनि बेक्तिगत जिबनाव लाब आरो मुलाम्फा मोनदेरगोन होननानै नायखांनायनि उनाव नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो बेखौनो मिजिंथिहरदों। अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, अब्ला फै जों गिबियावनो गोथार बाइबेलनिफ्राय बा जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलनिफ्राय जों मोनसे बाइबेल सिरि जों गिबियावनो फरायनानै जोङो लाग्रोनि आरो बिनि उनाव जोङो गोथौ सावरायनायाव जोङो थांनि। बेखौ मोननो हागोन 1 करिन्थियारि 6 बालाबनि 20 सिरि 1 Corinthians chapter 6 verse 20। बेखौनो नोंथांमोनजों आङो फरायनानै खोनासंहोनो आं गिबियावनो सानबाय। आं फरायनि जिसुनि मुङै मा होननानै बुंदों। बियो नोंसोरखौ दाम होनानै बायबाय, बेनिखायनो नोंसोरो गाव गावनि मोदोमफोरखौ इसोरनि महिमानि थाखाय बाहाय। Once again, बियो नोंसोरखौ दाम होनानै बायबाय, बेनिखायनो नोंसोर गाव गावनि मोदोमफोरखौ इसोरनि महिमानि थाखाय बाहाय। आसा खालामो नोंथांमोना खुब रोखायै गाहामथारै बे बाइबेल सिरिखौ खोनाबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो बेखौनो मिजिंथिहरदों आरोखि। इंलिसाव बेबायदि लिरदों, For ye are bought with a price, therefore glorify God in your body and in your spirit, which are God's. अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, what does it means that 1 Corinthians chapter 6:20? What does it means? मा बेनि ओंथिया मा, मिनिङा मा बुंदों बेयावहाय? आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो मिथिगौ आरो जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नोंथांमोनखौ आङो बेखौनो आसा खालामो नोंथांमोना फोरबोनि गाहाम बाथ्राखौ खोनासंनो खुब मोजां मोनो आरो नोंथांमोना फोरबोनि गाहाम बाथ्राखौ इनायनो गोरोंथार आरो फरायग्रा। अब्लाबो नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों आङो बेखौनो सावरायनो सानदों। मानो पौला बे बाथ्राखौ दिनै मानो बुंखो? मा खारननि थाखाय? जाहोना मा? अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना जायफ्रा बाइबेल गोरों खुब गाहामथारैनो दिनै बेखौ मिथिगौ। स्पेसियेलि आंथ' बाइबेल गोरों नङा, अब्लाबो आङो नोंथांमोननिसिम बिदिनो गेजेर गेजेर बाइबेलनिफ्राय भिडिअ मेसेज बा गस्पेल मेसेज दिनै आं लाबोबाय थायो। अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, नोंथांमोना मिथिगौ ना बेयाव पौला सेक्सुवेल इमरालिटिनिफ्राय गोजान जानांगौनि थाखाय बे बाथ्राखौ दिनै बुंदों। दिनैनि बे मुगायावहाय नोंथांमोना मिथिगौ ना गोबांथार जोंनि मोजां ख्रिस्टियान सेंग्राफोर, ख्रिस्टियान सिख्लाफोर, ख्रिस्टियान बिफाफोर, ख्रिस्टियान बिमाफोर दिनै सेक्सुवेल इमरालिटियाव दिनै गोग्लैनानै दङ। नोंथांमोना बेखौ सोरबा खोनाबाय जानांगौ, सोरबा खोनायाखै जानांगौ। जेब्ला जोङो गुबुननिफ्राय जों खोनायो गोबांथार दिनैनि बे टाइमाव, दिनैनि बे प्रेजेन्ट डेआवहाय बेबायदिनो जोंनि गोबांथार मोजां ख्रिस्टियान बिफाफोर, मोजां ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर, मोजां ख्रिस्टियान बिमाफ्राबो दिनै बे समायसायाव दिनै गोग्लैदों। बेनिखायनो पौला बे बाथ्राखौ दिनै बुंदों मा सेक्सुवेल इमरालिटिनिफ्राय गोजान जानांगौनि थाखाय जायफ्रा ख्रिस्टियानफोरनि थाखाय बे बाथ्राखौ दिनै बुंदों। अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आंबो दिनै आंनि बे उन्दैथार भिडिअनि गेजेरजों जोंनि जेसेबांनाखि ख्रिस्टियान बिदा फंबाय, बिमा बिफाफोर, सेंग्रा सिख्लाफोर दङ
बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आंबो दिनै बेखौनो सानदों। आसा खालामो नोंथांमोना आं दहाय एसे गिबियावनो होनबाय जे बेबायदि इमरालिटि खामानिनिफ्राय बा खामानिखौ नोंथांमोना गोबांथार दिनै खोनाबाय जानांगौ जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेराव। थ' दिनै जोङो मोदोमखौ लानानै जोंनियाव लब लालसा गांनाय उखैनाय लुबैनाय साननाया जोंनि गोसोआव अरायबो सोमजियो। मिथिबायना? अरायबो जोंनियाव दङ। रावबो बुंनो हाया आंनियावहाय माने गांनाय उखैनाय लुबैनाय लब लालसा आंनियाव गैया होननानै दिनै रावबो बुंनो हाया होननानै आं सानो। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जों दिनै बेबादि इमरालिटि लुबैनाय इमरालिटि धोरोमिया खामानिफोरखौ धोरोमिया लुबैनायफोरखौ जों माबोरै हमथानो हागोन? नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना? आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो मिथिगौ। जेब्लासिम जोंनियाव इसोरनि बाथ्राया थानाय नङा, जेब्लासिम जों इसोरखौ फुल्लि गोसो मोदोम जिउजों गिख्रुबग्रा बा गिग्रा मानसि जानाय नङा, बा इसोरनि बाथ्राखौ जेब्लासिम गोथार बाइबेलनि रावफोरखौ जोङो जेब्लासिम मानिग्रा जाथारनाय नङा, अब्लासिम जोंनि मोदोमनि इमरालिटिखौ जोङो माब्लाबाबो जोङो फेजेननो हानाय नङा। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आं दिनै बेखौसो मोनदांदों। मिथिबायना? जेब्ला जोङो इसोरखौ गिगोन, जेब्ला गोथार बाइबेलनि रावफ्रा जोंनियाव थागोन, जोंनि खर' मेलेमाव थागोन, अब्ला जों बेबायदि मोदोमनि गाज्रि लुबैनाय इमरालिटिनिफ्राय जों गावखौ हमथानानै दोननो हागोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेनिखायनो पौला दिनै बे बाथ्राखौ बुंदों, बियो नोंसोरखौ दाम होनानै बायबाय, बेनिखायनो नोंसोरो गाव गावनि मोदोमफोरखौ इसोरनि महिमानि थाखाय बाहाय। थ' नोंथांमोना मा बुजिदों? We are not that our own again. मिथिबायना? आरोबाव जोङो दिनै गाव गावनि नंबावलिया बे बाथ्राखौ दिनै पौला दिनै बुंदों। मानो? बे इसोरा जोंखौ दाम होनानै दिनै बायबाय। मिथिबायना? जेराव जोङो थैनो नांगौमोन, जोंनि पापनि थाखाय, जोंनि पापनि आयेनाव जे जोंहा गोग्लैनानै थैनो नांगौमोन, बेनिफ्राय बे पापनि आयेननिफ्राय बे फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ दिनै बायख'बाय, बासायबाय। मिथिबायना? जायफ्रा नंथारगौ ख्रिस्टियान, गोथौनि ख्रिस्टियान, दिनै बेखौ मोनदांगोन। बेनिखायनो पौला बुंदों आरोबाव, जोङो जोंनि नंबावलिया, नोंथाङा नोंथांनि नङा, बे गोथां इसोरनिसो। जे इसोरा नोंखौ पापनि आयेननिफ्राय सख'बाय, बायख'बाय, गावनि जिउखौ बोलि होनानै, गावनि थैखौ क्रुस दंफाङाव बोहैहोनानै। अनजाग्रा आंनि बिदा फंबाय, बिमा बिफा, सेंग्रा सिख्लाफोर, दायो जाया आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ, दिनैनि बे मुगायाव गोबांथार बेबायदि सेक्सुवेल इमरालिटियाव जोंनि मोजां मोजां ख्रिस्टियान बिदा फंबायफ्रा दिनै गोग्लैनानै दङ। दिनै बेनिफ्राय जोङो गोजान दिनै जाथारनो नांगोन। जोङो जोंनि नङा, इसोरनिसो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना? जोङो जोंनि नंबावलिया। We are not that our own. जोङो नङा। मानोना बे इसोरा दिनै जायखौ दाम होनानै बायबाय, जोङो बे इसोरनिसो। नोंथाङा बेखौ मिथिगौ ना? जेब्ला जोङो बाजारावहाय माबा मोनसे जिनिस बायो दाम होनानै, बियो मा बायखांनायनि उनाव बे मालिकनि जाफिनो ना? नो, मालिकनि जाफिना। जाय बायग्रा बिनिसो जायो बे जिनिसफ्रा, जेखौखि नोंथाङा बाया मानो। दिनै इसोरनियावबो दिनै बेबायदि जादों। जोङो, नोंथाङा नोंथांनि नंबावलिया, आं बा जों जोंनि नंबावलिया, जायहा जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय, जोङो बे इसोरनिसो। बे इसोरा दिनै जोंखौ दाम होनानै बायबाय। बेनिखायनो बे इसोरा दाम होनानै जोंखौ बायबायब्ला जोङो मा खालामनो नांगौ? जोंनि मोदोमाव बे इसोरखौ समायहोनो नांगौ। इसोरनि बाथ्राखौ मानिनायजों, इसोरखौ खुलुमनायजों, बेनि आदेशाव थाबायनायजों, बेनि थिननाय बायदि हुकुमफोरखौ मावनायनि गेजेरजों जोंनि मोदोमफोराव बे इसोरखौ दिनै जोंहा समायहोनो नांगौ। मानोना जोङो जोंनि नंबावलिया। दिनैनि बे मुगायाव जोंनि गोबांथार ख्रिस्टियान बिमाफोर, बिफाफोर, सेंग्रा सिख्लाफोर, बिदा फंबायफोर दङ। दिनै जोङो जोंनि मोदोमाव
इसोरखौ दिनै जोङो समायहोनो जों हायाखिसै मोदोमनि लुबैनाय लब लालसानि थाखायनो ना बेफोरबादिनि थाखायनो इमरालिटि धोरोमिया खामानिफोरनि थाखायनो बे इसोरखौ दिनै जोंनि मोदोमाव जोङो समायहोनो हायाखिसै थ' बेनिखायनो जों ख्रिस्टियानफ्रा दिनै बेखौ बुजिनो नांगोन अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोङो जोंनि नंबावलिया जों इसोरनिसो बेनिखायनो फै जों धोरोमिया खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थानि आरो जोंनि मोदोमाव जों इसोरखौ समायहोनि बेनि बोसोनखौ मानिनायजों बेनि थिननायखौ खालामनायजों इसोरखौ गिख्रबनायजों नोंथांमोना बेखौ मिथिगौना थ' आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारैनो बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे जिनिसखौ मोनदांबाय होननानै आं सानदों आरोबाव मोनसे जोबनायाव बाइबेल सिरि फरायनानै आं खोनासंहोनो सानबावदों थ' बेखौ मोननो हागोन गालातियारि 3 बालाबनि 13 सिरि Galatians chapter 3 verse 13 let me read once again बेयाव बेबायदि बुंदों जोंनि गोरोन्थि मावनायनि सावखौ ख्रिस्ट'आ बानस'नानै आयेननि सावनिफ्राय जोंखौ सख'बाय खनसेबाव जोंनि गोरोन्थि मावनायनि सावखौ ख्रिस्ट'आ बानस'नानै आयेननि सावनिफ्राय जोंखौ सख'बाय मानोना शास्त्रआव लिरनाय दं जायहा दंफाङाव आलाय जायो बियो इसोरजों दसि खालामजायो Dear friends, what does it mean again? बियो मा जोंनो फोरमायबावखोलाय जों दिनै जोंनि पापनि थाखाय दिनै जोङो बेबायदि दसि दिनै जों खालामजानांगौमोन नाथाय इसोरा मा खालामदोंनो जों गोरोन्थि मावनायनि जे सावखौ बे ख्रिस्ट'आ बानस'नानै आयेननि सावनिफ्राय जोंखौ सख'बायनो जे आयेनजों जोंहा थैनो नांगौमोन मिथिबायना पापनि आयेनजों बेबायदि गोरोन्थि मावनायनिफ्राय आयेननि सावनिफ्राय दिनै जोंखौ सख'बायनो माने इसोरा जोंखौ बायबाय बेनिखायनो जों जोंनि नंबावलिया नोंथाङा नोंथांनि नंबावलिया जोङो इसोरनिसो मिथिबायना जोङो इसोरनिसो थ' आसा खालामो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे मोन्दांथि मोनदांबाय होननानै नायगिरि साफ्रोमखौ आङो मिजिंथिदों आरो दिनैनि बे मुगायाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर एस्पेसियेलि बे भिडिअखौ आंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफा सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय आं बे भिडिअखौ दिनै बानायदों दिनैनि बे मुगायाव जोंनि गोबांथार ख्रिस्टियान मोजां ख्रिस्टियान सेंग्राफोर सिख्लाफोर दिनै बेबायदि सेक्सुवेल इमरालिटियाव दिनै गोग्लैनानै दङ बेनिखायनो सोरबा बेबायदि दङब्ला बा बेबायदि गोग्लैनाय मानसिया दिनै आंनि भिडिअखौ नायदोंब्ला नोंथाङा इसोरनियाव गिदिंफिननायनि समा दिनैनो दानो गाबोन समफोरनि सम गैया इसोरनियाव जों गिदिंफिननो नांगौ आरो नोंथाङा गिदिंफिनोब्ला नोंथारगौ सैथो गोथार गोसोजों इसोरा नोंनि मोखाङाव दङ नोंखौ नाजावगोन जोंखौ नाजावगोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे गुसुं भिडिअनि गेजेरजों गुसुं शेयार खालामनायखौ आङो बेयावनो दोनबाय थ' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे मोनदांबाय आरो सोलोंबाय थ' हामबायसै इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय